गामियारि सोलोंसालियाव नोंथांखौ बरायबाय। दिनै जों सोलोंगोन एक्सेल फाइलखौ जों बोरै माने बेनि भिउखौ जोङो बोरै A4 साइज बा बेनि साइजखौ जोङो बोरै माने ग्रोब नुहोनो। जों ओरैनो नायोब्ला बेनि साइजखौ हमनो हाया। जों माब्लाबा प्रिन्ट खालामनायाव गिदिर फिसा नैबे जायो। दा बेखौ जोङो नैबेवहाय मोनसे एक्सेल फाइल बानायना लाग्रोनि। एक्सेल फाइल हिसाबै माइक्रसफ्ट एक्सेल आं बावहाय जेबो होलिया। आं H मोनथाम होबाय। आं इन्टार खनसेबाव इन्टार दाबायबाय। दा जोङो नैबेवहाय जेनेरेल जोंना माने नैबे पेजआ जोंना बेसेबांसिम लागोन जों बेखौ हमनो हाया दाबाव। दा जोंना पेज हमना ला जों बेयाव ओरै लिरबाय एसेबां गिदिर। जुदि जोङो बेयावहाय हमना ला बेखौ आङो मोनसे नैबेखौ माबा होबाय। दा बेखौ आं प्रिन्ट खालामनो सानदों। अब्ला प्रिन्ट प्रिभिउआव जों नुगोन प्रिन्ट प्रिभिउआव नै बेसेबांखिनि नुदों, खिन्थु नै ओरैजाय मोनसे एसे जाबावगौमोन। दा बे जाना दङ। दा बेखौ जों जुदि बानायनोब्ला बेखौ जुदि जोङो एडजास्ट खालामनोब्ला जों बेखौ जुदि प्रिन्टआव जोङो नुनोबा भिउआव थांनानै नैबे पेज लेआउट नैबेहाय भिउआव थांनानै नर्मेल थायो, नर्मेलखौ होनाङा। बेनिफ्राय नै पेज लेआउटआव होयोब्ला जोङो मोजाङै जोङो नुनो हागोन आरो। दा बेवहाय जोंना मोननै पेज जानानै दङ। मोननै पेज जानानै थानायाव जोंना बेयाव प्रिन्ट खालामनायमोनबा जोंना मोननै बेबो प्रिन्ट जागौमोन, नैबेबो प्रिन्ट जागौमोन। होमबा डाबल मोननै पेज जागौमोन आरो। दा बेनिखायनो जोङो नैबेखौ सिंगोल जुदि बानायनोबा बा जों बेवहायनो नैबे मोनसे पेजखौ मोजाङै जुदि बानायनोबा जोङो नर्मेलाव थांगोननि। बेनिफ्राय नैबे पेजखौ माने क्लियार खालामना लाग्रोफिननोसै। क्लियाराव बेयाव नन होबानो क्लियार जागोन बियो। नो बर्डार्स जाबाय। दाना नैबेवहाय खोन्थाखानाय दङ नैबेसिमल' जोंना मोनसे पेज जागोन, नैबेनिफ्राय ओरै पेज। दा जों बेखौ नैबेयाव भिउआव थांनानै नैबे पेज लेआउटआव थांनानै जोङो नैबेयावहाय दाना गोसोबायदि जों बानायनो हागोन आरो। नैबेखौ जोंना हमना थोआबा पेजखौ थोआबा बेनिफ्राय जोङो बेखौबो जों एसे गोसोआव लानांगोन। नैबे पेज लेआउटआव थांनानै जोङो हमना ला मार्जिन लेन्डस्केप खालामनो ना बलि पर्ट्रेट खालामनोबा बिदिनो दोनदो। बेनिफ्राय एडजास्ट साप'ज बावहोनि नैबे। दा बेखौ सिरियाल नाम्बार एजेल नाम्बार नेमनि थाखाय एसे गुवार जायगा होनि। बेनिफ्राय हमना ला एज बैसोनि थाखाय जागोन। बेनिफ्राय जेन्डारनि थाखायबो जागोन। इडुकेसन क्वालिफिकेसनसै QUA क्वालिल' होनसै इडुकेसन क्वालिफिकेसन। बेनिफ्राय अकुपेसन बेखिनियाव सर्ट होबाय आङो। बेनि उनाव दंबावो बावहाय दङ बिदिनो मोननैसो माबा होनो हागोन आरो। जुदि बियो थोआखैब्ला नैबेखौ जुदि बावहाय लाबोनोबा मा होनो बेखौ कन्टेक्ट नाम्बार होबाय आं बाव। दाना कन्टेक्ट नाम्बार होनायनि उनाव आरो हमना लाबाव मोनसे नांबावगौ भिलेज होनसै। दाना भिलेजआ ओरै थांबाय। दा भिलेजखौ जों ओरै लाबोनांगोन। जायगाया थोआखै, बेनिखायनो नैबेखिनि गोजौआव थांनानै बेखौ एसे नैबेखौ एडजास्ट खालामनो हायो आरो। बेखौ लांनानै ओरै लांबाय, नैबे फैबाय, भिलेजाबो फैबाय दानिया। बेनि उनाव जों बेखौ मिडिलाव दोनगोन। बेनि उनाव नैबेखिनिखौ गेजेराव दोनगोन।
बेनि उनाव दाना जोंना हमना लाबावनो रिमार्क्स नांगौ रिमार्क्सखौबो जोङो बिदि लाबोगोन दा बेवहाय जुदि रिमार्क्स लाबोनांगौबा बियो नैबायदि दं ओमफ्राय माने पेजआ एसे बाहागोनि माबा जानानै दं दा बेखौ जोङो पेजखौ मिलायनो थाखाय नै बेवहाय थांनानै नै बिनि माबाखौ जोङो एडजास्ट खालामनांगोन आरो बे जायाखै आरो नामावगोन ओरैबो बोगोन जोङो नै बिदि जाबाय दा जोङो बेखौ फुल मोनसे पेज मोननो हाबाय दा बेवहाय जोङो प्रिन्ट प्रिभिउआव नायनो हायो नै बिराद ग्रोब प्रिन्ट प्रिभिउआव सिरियल नाम्बार नेम एज ग्रोब जाबाय आरो दा बेखौ नोंथांमोना जानो हागौ माब्लाबा एसे माने गोनो गोथो जानो हागौ दा गोनो गोथो जानो गोनांथि गैया जों बेवहाय बे भिउआव थांनानै नैबे पेज लेआउटआव थांबानो जाबाय अब्लाना अट'मेटिकलि बे पेजआ गावनो गाव मोनसे पेजनि थाखाय बेसेबां जायगा स्पेस नांगौ बेखिनिया थागोन आरो दा नैबाव पेज ब्रेक दङ पेज ब्रेकखौ जोङो ओरैनो इउज खालामा पेज ब्रेक हिसाबै जोंना जेसेबांखिनि लिरदों नैबेखिनियाल' फैगोन बियो आरो दा बेखौ जों इउज खालामनो नाङा ओंखायनो जोङो नैबे पेज लेआउटआव थांनानै बेखिनिखौ इउज खालामबानो जाबाय दा जोङो पिन खालामबा बेखिनियाल' फैसिगोन आरो माने मोनसे पेज ग्रोब फैगोन जों बेखौ एडजास्ट खालामनो हायो दा बावहाय जोंहा मोनसे दंबावो नैबेयो जिहेथुनाखि जोंना नैबे गोजौआव नैबे हेडार एन्ड फुटार बेखौ होआबालासिनो जोङो जुदि गोजौआव लांनो हायो बेखौ जोङो नैबेखिनियाव ओरै थांनांगोन नैबेयाव नङा दे खिन्थु बेनि वाननि एसे एकदम टप साइडआव ओरै एकदम लेफ्ट टप साइडआव बोखोबानो बे थांगोन आरो बेखिनि दा जों बेखौ नायोब्ला प्रिन्ट प्रिभिउआव नायनानै जोंना गोजौआवबो मार्जिना एसे खम जागोन आरो बेखिनि आरो दा एसेबांथ' सोलोंनो गोनां माबा गैला नैबावहाय आरो फिसा फिसा मोननैसो दंमोन जिथुनाखि नैबावहाय पेज लेआउटआव आरो पेज लेआउटआव साइजनि पेपार साइजखौ जोंना A4 साइज होबानो जाबाय A4 साइज होनाय लोगो लोगो ओरै थांदों दा बेखौ जोङो माखौ नै कन्टेक्ट नाम्बाराथ' एसे गोलाव लागोन दा बेनिखायनो एजुकेसन क्वालिफिकेसनाव लागोन दा बेखौ जोङो एसे एडजास्ट खालामदो नेमखौ ग्रोब जासिगोन कन्टेक्ट नाम्बारा एसे नांबावगोन हयथ' एसे गोलाव नांगौ जायो दा बेनि थाखाय भिलेजाबो गोलाव नांगौ जायो जेन्डारा एसे M आरो G बेफोरबायदिल' लिरबानो जाबाय M आरो A मा होनना बुङो मेल बा M फिमेल बा Fल' लिरबानो जाबाय बेखिनि आरो दा बेखौ जुदि बिदि थोआबा जोङो पेजखौ नैबे अरियेन्टेसनखौ जोङो लेन्डस्केप खालामना होबानो जाबाय एसे बारायगोन बेखिनि आरो नैबेवहाय लिरनो हाबावो गोसो बायदि आरो दा बेखिनि जानो हागौ नोंथांमोना बयबो बुजिबाय नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय बेखिनि